Saan गिदिर जाग्राया आउटसाइडिं कम्पानि नदु बेंगलरनि अबस्था माबायदि जाम जोंलाय मानो गारि लाना सालायदों जों दा आयु सां जाम जों आरो गारि लाबोनो हागौ न'आव सां जाम कम्पानिनि थाखायनो जाम जायोलै बिराद जाम साबान कम्पानि गिदिर गिदिरनो ओइनो जोंनि कम्पानिया गारना फैबाय सां जाम साजापुर सिगनेल जा जाम जायो आयु गारि